खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय थांनाय हरनि 11 रिंगा 6 मिनिटाव जोबोद गोख्रोङै बांग्रिं मावदों 5.3 मेगनिट्युडनि गोख्रोंजों बांग्रिंआ सोमावग्लुंदों एपि सेन्टारा जाहैबाय भुटाननि पुनाकानिफ्राय 5 किल'मिटार जानथायावमोन जाय बांग्रिंआ बांलादेश नेपाल भारत भुटान आरो चाइना बेफोर हादरफोराव गोहोम गोग्लैदों जोंनि भारतनि सोनाब बंग आसाम नर्थ इस्ट आरो सिक्किम बेफोर रायजोआवबो गोबां गोहोम गोग्लैदों गिख्रंथावै 5.3 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायजों भुटाननि राजथावनि थिम्फुआव माखासे बिल्डिंफोर खहा जादों बिल्डिंनि वालफोरा जरा लादों बिल्डिंनि फ्लरफोरा जरा लादों बेनि अनगायैबो गोबां बिल्डिंफोर खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों राजीव कुमार ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव BTCनि EM प्रकाश बसुमतारिया एफआइआर होनायनि उनावनो राजीव कुमार ब्रह्मखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय EM प्रकाश बसुमतारिनि नंखाय अफिसियेल लेटार हेड बाहायनानै 30 कौटि रां लुथिनो नाजानायनि दायावनो राजीव कुमार ब्रह्मखौ दा क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय फोरमायथिनो गोनांदि BTCनि EM प्रकाश बसुमतारि बिथांनि मुङाव नंखाय अफिसियेल लेटार हेड बाहायनानै बिथांनि नंखाय सिगनेचार बा सागान होनानै आयेन बेरेखायै साप्लाय होनायनि मुङाव 30 कौटि रां फान्ड एल'केट खालामनो थाखाय लेटार हेडखौ जमा होदोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ बेनि सायाव BTCनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि EM प्रकाश बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों दि 10 मार्च आरो 11 मार्चआव EM प्रकाश बसुमतारिनि मुङै मोनथाम नंखाय लेटार हेड बानायदोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ आरो बेयाव नंखाय सागान होनानै साप्लाय होनायनि मुङाव 10 कौटि राङै गासै 30 कौटि रां एल'केट खालामनो थाखाय BTCनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि CHD नो जमा होदोंमोन गांसे आरो BTCनि WPT एन्ड BC डिपार्टमेन्टनि CHD नो गांनै जमा होदोंमोन 10 कौटि राङै गासै 30 कौटि रांनि एस्टिमेट दिन्थिनानै BTC ओनसोलाव स्कुलफोराव स्कुल बेग होनो थाखाय नंखायै बे प्रप'जालखौ होदोंमोन राजीव कुमार ब्रह्मआ बेखौ खौरां मोननायनि उनावनो बेनि हेंथा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायाव दा राजीव कुमार ब्रह्मखौ एरेस्ट खालामबाय क'क्राझार पुलिसआ उदालगुरिनि बालाजी हार्डवेयर स्ट'र उदालगुरि टांलानि KK इलेक्ट्रनिक्स आरो क'क्राझारनि M मुसाहारि एन्टारप्राइज बिसोरनि गेजेरजों स्कुल बेगखौ साप्लाय खालामनो थाखाय लेटार हेडआव मख'दोंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला राजीव ब्रह्मआ सिगांबो आयेन बेरेखा खामानि मावदोंमोन नाथाय सिगाङाव निमाहा होदोंमोन बेनि उनावबो आरोबाव दा आयेन बेरेखायै बेबायदि गोरोन्थि खालामबावनायनि थाखाय बेनि हेंथा एफआइआर होदों होननानै फोरमायथियो EM प्रकाश बसुमतारि बिथाङा बड' गार' मणिपुरि आरो हामार बिजोंनि थाखाय स्पेसियेल आसाम टेट 2026 खुंनो थांगासिनो दङ LP आरो UPनि थाखाय खुंनाय जागोन स्पेसियेल आसाम टेट 2026 खौ फैगौ 28 जुनाव आनजादा जागोन बेनि थाखाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनानै लानो हागोन बिजाथिफोरा सेबानि अफिसियेल वेबसाइट sebaonline.org बा orgआव थांनानै नोंथांमोनहा डाउनलड खालामनो हागोन 12 जुननि फुंनि 11 रिंगानिफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन आनजाद हैनाय समाव एडमिट कार्डनि हार्ड कपिजों लोगोसे भेलिड फट' आइडेन्टिटि कार्डबो लोगोआव लांफानो नांगोन BTC सोरखारनिफ्राय होनाय IBSनि 10,000 रांखौ जाय दासिमबो मोननो हायाखै बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां 95% होनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों नाथाय 5% थालांनो गोनां जादोंबो जानो हागौ होननानै फोरमायथियो आरो जायफोर बिथांमोनहा दासिमबो 10,000 रांखौ मोननो हायाखै अदेबानि जायफोर बिथांमोननि बेंक एकाउन्टआव दासिमबो 10,000 राङा हाबाखै बिथांमोनहा जाहाथे बेंक एकाउन्टफोरखौ चेक खालामनानै लायो बेनि थाखाय खावलायो BPF सोरखारनिफ्राय मानोना बेंक एकाउन्ट गोरोन्थि जानायनि थाखाय माखासेनिया थालांनो गोनां जादों बेखौ फोरमायथियो बेनिखायनो जायफोरा दासिमबो 10,000 रांखौ मोननो हायाखै बिथांमोनहा क'क्राझार बास स्टेन्डनि साखाथियाव थानाय DICC आव फैनानै जाहाथे डाटाफोरखौ कारेक्सन खालामफैफिनो बेनि थाखाय खावलायो कारेक्सन खालामनो फैनाय समाव बेंकनि डिटेल्सफोर थानाय जेरै बेंक एकाउन्ट नाम्बार थानाय IFSC नाम्बार थानाय बेफोरखौ जाहाथे लोगोआव लानानै फैफायो आरो कारेक्सन खालामफैयो बेनि थाखाय खावलायो आरो कारेक्सन खालामनाय लोगोनो 3 सानब्रैनि उनावनो 10,000 रांखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर जायफोर बिथांमोनहाबो रांखौ मोनाखै बिथांमोनहा ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौ लोगो हमनानै जि कारेक्सन खालामनांगौ बेखौ जाहाथे कारेक्सन खालामो बेनि थाखाय खावलायो BPF सोरखारनिफ्राय
सरकारा सरासनस्रा रायजोनि खर'आव फिन बजा जाबसिननानै होदों। जाय समाव रायजोआव गेस सिलिन्डारनि आंखाल, मोनसे गेस सिलिन्डारखौनो गोबां रां होनानै बायनो गोनां जादों। बे समाव आरो गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बांहोबावबाय। फिन 29 रां बांबावबाय गेस सिलिन्डारनि बेसेना। न'आव बाहायग्रा 14.2 केजि गेस सिलिन्डारनि बेसेना 29 रां बांबावबाय। फारसेथिं गेस सिलिन्डारनि आंखाल जानायखौ सरकारा सुफुंनानै होनो हायाखै। बेराफारसेथिं आरोबाव गेस सिलिन्डारनि बेसेन बांहोनानै सरासनस्रा सुबुंफोरखौ खाफालाव आखाइ हमहोदों सरकारा। उदखारिफोरनि हेंथायै अपारेशन खालामफुबाय थानाय समावनो गोजौ हाजोनिफ्राय गादलिनानै गाहायाव गोग्लैफैनायनि जाहोनाव भारतनि फाइकि जवाननि जिउ खहा। जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि गोथौ हाखराव गोग्लैनायाव लेफ्टेनेन्ट बिरेश्वर गस्वामी बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि गोथौ ओनसोलाव थांनाय सनिबारखालि उदखारिनि हेंथायै अपारेशन खालामनाय जादोंमोन। बेयावनो बिथाङा गोजौ हाजोनिफ्राय गादलिनानै हाखराव गोग्लैफैनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों। बिथाङा उत्तराखन्डनि आलमारा जिल्लानि थागिबिमोन। मन्थ्रिनि बिबान मोननाय गासै 6 मन्थ्रिफोरनो आसामनि जिल्लाफोरखौ राननानै होनाय जाबाय। जेरै चरण बर' बिथांखौ क'क्राझार, बाक्सा आरो चिरांनि गार्जेन मन्थ्रि बानायनाय जाबाय। बिश्वजित दैमारी बिथांखौ नलबारि आरो सनितपुर, थिग बेबायदिनो रामेश्वर तेली बिथांखौ तिनसुकिया आरो जरहाट, अतुल बरा बिथांखौ कामरुप मेट्र' धेमाजि, अजन्ता नायक बिथांखौ मरिगाव कामरुप, आश्विनी राय सरकार बिथांखौ बङाइगाव बरपेटा, अशोक सिंहालखौ दरं धुबरी, बिमल बराखौ शिबसागर चराइदेव, जयन्त मल्ला बरुवा बिथांखौ तामुलपुर आरो गवालपारा, कौशिक रायखौ श्रीभूमि आरो हाइलाकान्दि, ओजोंहाय केशव महन्त बिथांखौ साउथ सालमारामान काछार, नर्थ लखिमपुर, कृष्णान्दु पल बिथांखौ डिमा हासाव आरो काछार, नीलिमा देवी बिथांखौ बजालि आरो अदालगुरि, पीयूष हाजरिका बिथांखौ नगाव, हजाइ, कार्बि आंलं, वेस्ट कार्बि आंलं, डक्टर रनोज पेगु बिथांखौ बिश्वनाथ आरो गलाघाट, सुशान्त बरगहाय बिथांखौ माजुलि आरो डिब्रुगड़नि गार्जेन मन्थ्रि महरै थिसनबाय। नाथाय बिथांमोननो दासिमबो बिबानखौ होनाय जायाखै। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रीम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।